आंहा माथो ओरै मा लांहिं दगमखा बेरायनो पार्टनार मोनबाय नै बियो जादों माबानि बर' बाजार माबानि सिमलानि ना सिमला बाक्सा ओमफ्राय बेना बिहावनि न'आ ओरैनो दगमखायाव आरोना थ' टेनसन गैया लोगोफोर बिराद गोबावनि उनाव सफैबाय लंका नै नायदो दाना हेलो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय। थ' आङो फुङावनो 5:30सोआवनो न'निफ्राय ओंखारबोबाय बाइकजों ओमफ्राय उदालगुरि ट्रेन स्टेसनाव थांगोन। लोगोफोरथ' आङो सफैबाय स्टेसन नै बेनो जादों उदालगुरि कार्बि आंलं आङो फैगासिनो माला सहैगोनथाय एसे गोबाव जागोन अबसे थ' एसे ट्रेनखौनो नेनोसै 6टायावनो दं ट्रेना। नै रायदो लोगोफोर नायदो रङिया सफैबाय बे ट्रेनाव फैदोंमोन नालाय दायो बे ट्रेनजों थांनांगोन बेजोंनो थांग्रोनोसै नामा गुवाहाटि ट्रेनाव गाखोबाय ओमफ्राय दाथ' सिट मोनथ'ला गुवाहाटिसिम आरोना उपाय गैया। हनै ओइ ट्रेना थांबावबायसो माथोलै बेजों थाङोबा एसे थाबनो सहैगौमोन। दायो आङो सफैबाय गुवाहाटि ट्रेन स्टेसन नै ओइ दसेबो नेयासैलै बे ट्रेना एसे लेट जाबाय तेरै नेक्स्ट ट्रेनखौसो नेबावनांसिगोन माने ओइ दायो आरो बेसेबांथो नेबावनोलै आरो माने बे ट्रेनजों थांबाना थाबनो सहैगौमोन आरो 1 मिनिटनि थाखाय लेट जाबाय हनै थांबाय ना नङाबा लास्टिंबो गाखोनो हायोमोन दायो नेनांसिगोन आरो उफायबोथ' गैलाना नै नायदो बिराद भिरखालै दायो उफायबोथ' गैले नेक्स्ट प्लेटफर्माव थांनांसिगोन नेक्स्ट ट्रेनखौ नेनांसिगोन नालाय बेयावनो थोनो होलांदो दानाबा नै नायदो आंबो खना दावखोलांसै आइदै गरमबो गरमथारलै माथो बुंबावनो आरोलाय माथो सिख्लाफोरखौनो मोजांसो नुहरबायब्रा स्टेसनावबो आयो 2 घन्टानि उनाव नै दासो जिरायनो मोन्दों ओमफ्राय नायलाय बे ट्रेना एसे मोजांमोनलै चेयार गोनां आरोना एसे देखायसै दे बे ट्रेनखौहाय बेयावहाय माने जों जे जिरायबाय थायो बिदि नङा आरोना माने चेयार आरोना नै देखायगोन आङो नै नायदो बिराद गोलाव माने बासफोर बादिसो आरोना चेयार आंनाथ' बेयाव नङा आङो ओंखारनोसै आइदै नायदो भिराथ' खाथारनाक भिरखा सिटखौनो मोनगोन ना मोनाथाय दहायथ' 2 घन्टा गसंनानै फैबाय दायो ओमफ्राय आरो मोनाबाथ' गैले जासिगोन कार्बि आंलं सहैनांगौआ एखेबारेसो जासिगोन र' नायनोसै मा जायो। आंना लोगोफोर मोनसे एपाव माने टिकेटखौ दानो आरोना बेनिखायनो टेनसन गैया आङो नै देखायगोन UTS एपाव आरोना थ' बेयावहाय आङो बुक टिकेटखौ दाननोसै माबा क्लिक खालायसै ओमफ्राय बेयावनो टिकेटआ दानजायो आरोना बेलाय नै नुबाय दा हायदो एबार हले गाखोबायलै सिट मोनबोबाय माथो सिट मोनबाय माने जेने तेने दायो थांसै नै मानसिफोराथ' गोबां ओंखारबाय हनै माथो मादैमुआ अबाव थांसैथाय बे गुवाहाटियाव आंहा माथो ओरै मा लांहिं दगमखा बेरायनो पार्टनार मोनबाय नै बियो जादों माबानि बर' बाजार माबानि सिमलानि ना सिमला बाक्सा ओमफ्राय बेना बिहावनि न'आ ओरैनो दगमखायाव आरोना थ' टेनसन गैया लोगो मोनना गोजोननाय मोनबायलै फुंनिफ्राय जेबो जायाखै दायो केकखौनो एसे जानोसै आरो लोगोफोर नै जागिरद मोनबाय जागिरद साइडआवबो माथो बिदिखौ मा होनोमोनलायलै बेखौ मा होनोमोन रायजोफोर अननानै कमेन्टसालियावलाय गन्थ्रायानो दा मोजां खनदों अबसे खननायालाय
लोगोफोर बिराद गोबावनि उनाव सफैबाय लंका नै नायदो दाना बबे साइडआव थांनांगौथाय आंबो मिथिला लंका फैबाय आरोना दायो राबनखौ बुथारनांगोन बेयावहाय आरो ओमफ्राय ओरैजायबो मोनसे बारलांनाय मोनसे दंमोन नामाथाय बावबायलै बेलाय ट्रेनखौ लाखिना दोनदोंना बेयावहाय गरमथारलै लंकाया राबन दं नालाय बेनिखायनो ओइ माथो सिख्लाफोराबो साइज थारब्रा हैस ओमफ्राय रायजोफोर मोनसे खोथा आरोना नै बथलखौबो आङो गारबावाखै मानोना प्लास्टिकनि नालाय नै बेयावबो गारनो हायो खिन्थु आं गारा आरोना मानोना बांसिन लेथ्रा जागोन आरो आङो मोजां जायगा मोनबासो गारगोन आरो बेखौथ' बेनिखायनो जों साफ्रोमबो मोनसे सोलोंनो हायो आरोना ट्रेनाव गाखोबा माने प्लास्टिकफोरखौ जानला मानला दा गारसै ओमफ्राय नै आंनाव प्लास्टिक माबाबो दं र' दाहाय देखायगोन दानाबा एसे थाबायलांदो बे टमटमखौ माने बे फारसेयाव माने लाखियानो गैयानो टमटमानो मोनसेल' टमटम दंमोन बेबो सिगाङावनो फुल जाबाय ओमफ्राय फैग्रोबाय ओमफ्राय आंना दायो नै सर्टकाट फैगासिनो आरोना सर्टकाट माने बेजों डाइरेक्ट बेवहाय लामा मोनसिगोन आरो थ' बेवहाय गाखोनोसै ओमफ्राय नै बथलाबो गारनो जायगाखौनो मोनाखै लाबथिंबाय थादों उफाय गैले लोगोफोरनिफ्राय बेवहाय बांसिन बेंगलि सोलियो आरोना आंबो होखादों एसे आयदै थबस्र' होखादों आंबो ओमफ्राय नै नायदो गुड सामारिटान बियो मा हजाय डिस्ट्रिक्टआनो दां आयदै सिगां आङो खनसे फैदोंमोन बेयावहाय ओमफ्राय लामाया बिराद गाज्रिखामोन दाथ' बिराद मोजाङानो आंनिनो बे मोखां बादि आरोना स्लिम बारा जाबाय नामाथाय बियो नायदो माने 4 लेनखौ मोनबाय आरोना थ' बेजों थाङोबा नगाव आरोना नगावजों थाङो ओमफ्राय बेजों थाङोबा डिफु थांगोन आरो डिफु आङो ओमफ्राय लोगोनि न'आ खाथियावनो बेवहायनो थांगोन ओमफ्राय बे एल्ट'काई तो भुल है ओइटारे भुल लोगोफोर सफैबाय आङो ओमफ्राय गारियासो गैयाथ' गारि गैथ'वा ओमफ्राय नै आंना लोगोनि न'आ बेवहायनो हनै फैबायानो पिक खालायनो ओमफ्राय आथिं आखाइ सुबाय मोखां आरि सुबाय ओमफ्राय नै आंनो माला बोखोब्रा बवा बे दस्रालै एसे टेस्टआबो दिनै बेवहाय थानोसै ओमफ्राय गाबोन हरै थांसै